खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली ना जोंनावहाय दा माने मोजाङानो मोजां गासैबो मोजां होनना बुंनांगोन गासैबो बिथिङाव नंजोबा दा जिहेतु 2024 जों बर' रायजो राजानि थाखाय मोजां बायदि खोनादों आरो मोजां जादों होननानै आं सानो लाक्कि दङ होननानै बुंजायो खायफाया बुङो बे बोसोरा आंनिया लाक्कि सोरबाया बुङो आं बे बोसोरा आंनि थाखाय बे बोसोरा एकदम लाक्कि नङा ना बेफोरबायदि जाय हक बाथ्राफोरा बिदिनोसै जिहेतु दाखालि मोनसे रिजाल्ट ना APSC नि रिजाल्ट बियो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव ओरैबायदि गोग्गाथाव आरो जाय बिमा बिफा ना बिथांमोननिसिमबो रोजा रोजा थेंक्स मानोना बुङोब्ला दिनै बिथांमोननि नाजानाय बिमा बिफा दिनै ओरैबायदि दुखु दाहा खस्थ' खालामनानै गावनि मा होनना बुङो बिदिखौ दुखु खस्थ' माने हार्ड लेबार खालामनानै दिनै बिथांमोनखौ APSC बा गावनि फिसाफोरखौ गावनि गथ'फोरखौ दिनै साफा APSC माबायाव पास खालामनो हाबाय बा मोजां रिजाल्टखौ लाबोनो हादों एज ए बर' हिसाबै जों साननांगोन नामाथाय बिखौ जों दा नैबे पलिटिक्सनि खोथाखौ लाबोआलाफानो जों बै समनिफ्रायनो जेब्लानिफ्राय जों बर' हारिफ्रा आन्दलन खालामबोनाय ना बे समनिफ्रायनो जों बर'फ्रा बेफोरबायदि बुरजायै APSC खौ मोजां रोखोमाव पास खालामनो हायाखैमोन बा उथ्रिसार जाबोनो हायाखैमोन खिन्थु देग्लाय बोसोर 2026 आवहाय एजे जों बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां फिथाइ होननानै बुंनांगोन थ' जों बेखौबो आं गोसोजों बिराद खुसि बा ओरैबायदि रंजानायबो मोनदों माने बेखौ बुंस' हाया आरोखि आं जानो हायाखै आं खालामनो हायाखै आंनि न'खर खालामनो हायाखै थेवबो आंनि हारिया जोंनि जाथिया जोंनि बर' हारिया APSC आव नैबेफोरबायदिखौ दिनै पास खालामनो हादों बिराद खुसि बिराद गोग्गाथावना बाथ्रा आरोखि बियो जों आवगोलनि समफ्रावबो बेफोरबायदि खालामबोनो हायाखै बा पास जाबोनो हायाखै नङा होमबा जाय हक दिनैहाय बेखौ जायफ्रा पास जाबोनाय बिथांमोननिसिमबो आरो न'खरनिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावहरबावो आरो मोनसेया जाहैबाय मा MP नैबे नब कुमार सरनिया ना बिनि फारसेबो जों बर'आ देरहानायसो होनना बुंनांगोन बेखौ आरोखि पलिटिक्स नैबे मोनसेया एसे पलिटिक्स लाइनाव हाबगोन दे नैबे नब सरनियानिया ओरैबायदि जादों देरहानायाबो जों बर'आनो बावहाय देरहागौमोन खारन जोंनिया बै समावहाय जों नों UPPL नों BPF बेफोरबायदि लाबोलायबाय थायोना नै बेफोरबायदि बिथिङावबा खिन्थु जों बर'आ खौसेखौ जानानै इलेक्सनखौ गेलेनानै बा देरहाहोलायनाया मोजां जे BTC काउन्सिल इलेक्सन समावबा बे आलादा बाथ्रा आलादा चेप्टार बियो आलादा चेप्टार होनना बुंजागोन मानो होननानै बुङोबा बे काउन्सिलनि इलेक्सन नालाय खारन बावहाय जोङो जयैबो दानो हाबाय बा सोरखौबा एलायन्सआव लानानै जों माबा मोनसे खालामनोबो हाबाय खारन दे ओजोंहाय MP बायदियावहाय बावहाय थाहैयोब्ला जों बर' हारिनि प्रब्लेम ना माखासे जेंना जेंसि नों ओरै जाय MP आ थांगोन बियो मोननैबो फारनैजोंबो सावरायनानै माखासे पइन्टफोरखौ लानानै बुंनो हायो खिन्थु देरहाखांनायनि उनावबो बिसोरो मा जाहैयो आङो उमुकसो बेफोरबायदि लाइनखौ लाना थांलायो खिन्थु बर'फोरनि थाखाय बियो खहा जायो नैबे देरहानाय नैबे नब कुमार सरनियाया 100% बियो बर'फोरनि गोरोन्थि बा बर'फोरनि जों बर' हारिनिनो मिस्टेक गोरोन्थि होननानै बुंजागोन बावहाय सोरखौबा नब कुमार सरनियाखौबो दाय होनानै लाब गैया बावहाय बिसोर बे समाव जेरैबायदि दावहा सोलिनाय जेरैबायदि हाथियारनि दावहा सोलिलायदोंमोन ना NDF आफादनि बा सिजफायाराव दङमोन बे समावथ' आरो गोबां जाथाय जालांदों बे जाथायखौथ' आरो बुंनानै बुंस'नो हाया आरो बेफोरबायदिया दाफैफिनथों खिन्थु बावहाय गुबुन हारिफ्रा जों बर'फोरखौ माने एक्सट्रा खालामना दोनो बैकट खालामना दोननायफोरबायदि खालामनो नागिरबाय थादोंमोन दा दोनो फैयै बेखौ नब कुमार सरनियाया ST आनो नङा मैयाहाय सासे मोनसे इउटुबाव चेनेलाव नायदों आं बिफाया दास लिरबाय हायावबो दास ना माबा बेफोरबायदि दङ फैयै लास्टाव थाङै हानि एड्रेस फुल डाटायानो बिना टाइटेलाखौ सासे मानसिया मोनसेल' सोलायनो हायो बा हमनानै ला दासनिफ्राय आं बर' हाबनोसै नार्जारि बसुमतारी ना ब्रह्म बा दैमारि बेफोरबायदि टाइटेल लानो हायो दासनिफ्राय बर'निफ्राय बा गुबुनाव थांबाय दास डेका आली हुसेन बेफोरबायदि लायनो हायो सासे मानसिया खिन्थु बिनिया मोनबेसे टाइटेल दङ लास्टाव सरनिया हायाव आलादा स्कुलाव फरायनाया आलादा ओमफ्राय NRC आव आलादा नै बेफोरबायदि खोनानो मोन्दों बेखौ दिनै
खुरु माने उन्दै थाखोनि माबा कचसो होननानै खोनादों खिन्थु बेबायदिब्लाथ' बियो बिराद गिदिर गोरोन्थि आरोखि आंनि हिसाबाव दा बियो गोरोन्थियाथ' जोंनिनो जाय एसटिनि सार्टिफिकेटखौ होनाय दा आं बिथांमोनखौसो भुल हमगोन बा गोरोन्थिखौ नुगोन आरोखि जिखियानो जादोला दाबो जायफोर एसटि होननानै सार्टिफिकेट होदोंमोन बेबो दिनैहाय माखासे 100% नङाब्लाबो माखासे प्रुफानो जाबोबाय जों बेफोरखौ लासैनो 100%खौनो होनाय जागोन होननानै आं सानो जायफ्रा दिनैहाय नब कुमार सरनिया बिनि जानानै नांनाय स्ट'रि ना बा बिनि एसटि सार्टिफिकेटखौ दानहोनाय बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर खिन्थु दिनै खोनानो मोन्दों जायफ्रा दिनै बे बैसोआव दिनै बिनि सायाव जुद्ध नांदों बेबो मोनसे बिराद गिदिर दावहा नैबे नब कुमार सरनियाजों नांनाया बेबो मोनसे दावहासो होननानै बुंनांगोन बे हाथियारनि दावहा नङा खोलोमनि दावहाबो होनजायो बा खर'नि मेलेमनि दावहा होनांगोन बयनिख्रुइ देरसिन दावहायानो जाहैबाय मेलेमनि दावहा बे दावहायाव जुदि देरहायोब्लासो देरहाबाय हाथियारनि दावहा बेबो गिदिर बाथ्रा नङा बा गुबुन रोखोमनि दावहा दं बेफोरबो गिदिर बाथ्रा नङा खिन्थु बयनिख्रुइ देरसिन दावहायानो जाहैबाय मेलेमखौ जुदि मोजां बाहायनो रोङाब्ला मोजां इउज खालामनो रोङाबा खिन्थु बे मेलेमा जेबो खामानि होआ नोंनि जेसेबां दावहा नां जेबो खामानि होआ थ' ओंखायनो आं बुङो जाय हक जाबाबो जायाब्लाबो फंनैसो दिनै हिरा सरनियानि माखासे बाथ्राखौ एसेब्लाबो लाबोबाय दा जों 2024आव APSCआबो दिनैहाय मोजां रोखोमनि पास जादों बर'नि थाखाय बिराद गोग्गाथाव बिबो ओमफ्राय हिरा सरनिया दिनै एसटि नङा बिबो दिनैहाय एसटि नङा होननानै प्रुफ जानो हमबाय बेफोरो गासैबो नैबे नेक्स्ट बारफोरावहाय आसा खालामदों BPFआनो जा UPPLआनो जा MP इलेक्सनफोरावहाय सिटफोरखौ रानलायनानै गेलेयोब्ला मोजां जों बर'निनो सासे गोग्गो MP सासे मोजाङै जुदि दैथायहरनो हायोब्ला ओरैबायदि मानसिखौसो दैथायहरबावनांगोन बावहायबो सोरबा BPFनिबो नङा सोरबा UPPLनिबो नङा सोरबा कंग्रेसनिबो नङा बेफोरबायदि मानसिखौ एसे मोजां मानसिखौ दैथायहरनो हायोब्ला जों बर'फोरनि थाखाय एसे बेनिफिट जागोन होननानै आरो लाब जाहैगोन होननानै आं सानदों खारन बावहाय सोरबा BPFनिखौ हरगोन दिनै BPFनि माखासे थांखि बायदि मावगोन UPPLनिखौ हरगोन दैथायहरगोन दिनै UPPLआबो गावनि मानसि बायदि खामानिखौ मावहोबाय थागोन खिन्थु जोंनिया बेफोरबायदियावनो हाब्रु सादेरलायबाय थानाया जायो एक्सुवेलि पलिटिक्सआव आंगो लोगो गैखाया बे आरोखि थ' लोगोफोर जाबाबो जायाब्लाबो फंनैसो बाथ्राखौ बुंनाय जाबाय थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामालाफानो बावैनो दोनथ'बाय जय बर' हारिनि